हेलौ आफा, आं लेखा फरायगासिनो दं आफा। मानो आफा? औ आफा, आंबो थांनो लुगैखादोंमोन। दा दसे थाना थांसै नामा? औ दे आफा। ओइ, दिनै मानो नों एफा थाब सिखारखो? माथो गुबुन दिनाव थाबखौनो सिखारामोन। ना देहायासो बोरैबा मोनदों नामा? देहायाथ' थिगानो दं आंना, खर'आसो बोरैबा गाज्रि जाना दं। माखौ नेगेटिभ सानबाय थायो नोंलाय? नेगेटिभ माइन्ड? जायखौ गावनि जिउनिफ्रायबो बांसिन मोजां मोनो बियो गुबुनजों बेरायनायखौ नायनो हायैखौनो जुदि नेगेटिभ माइन्ड होनोबा औ आं नेगेटिभ माइन्ड। नों बेखौसो सानबाय थायो आरो। जाबाय दे जाबाय। गामियाव आइया लोमजादोंनो, आफाया लेंहरदोंमोन। आं दुखु मोननायनि बाथ्राल' नङा आरो दिनैनिफ्राय बेजों बेरायनो मोनला। फन खालामना बुंहरखा आरो आंजों थानोबा मोजाङै था आरो बेजों थांनोबा थांनो हागोन। प्लिज, आरो दा बुंसै आं सहायनो हाला। आंनो रावखौबो नाङा, नोंखौल' नांगौ। सानफ्रामबो बेयाव थांनो बैयाव थांनो होननानै बाहाना खालामना थांफ्लाबाय थायो। बिदिखौ आं सानबेसे नायनानै थाबाय थानो? दिनै आं सहायना थानो हायैयाव दिनै बुंनो गोनां जाबाय। मानसिनाव गोसोखौ हमथाना थानायनिबो मोनसे सिमा थायो, मिथिबाय? आंनि फारसेथ' एसे बुजिना नायनांगौ ना। जाबाय दे जाबाय। दिनैनिफ्राय आं बेजों थांलाबो बेरायहैलाबो। उनावहाय नुफिनबावोबा आं खिन्थु सहायना थानाय नङा, मिथिखा। नोङो दिनैनो प्रमिस लाखा। बेजों एफा मोजां सोमोन्दो जाखायोबा बेजों थाहैथां, मिथिखा। फन खालामना बुंहरो ना मेसेज खालामना बुंहरखा। आंजों हले बेफोरबायदिया सोलिनाय नंला, मिथिबाय? प्लिज, नों बिदि बुंबाय थानांला ना। आंथ' नोंनि लोगोखायसो लोगो जायोना आंबो। मिथिया आङो बेफोरखौ। आंजों सोलिबा मोजाङै सोलिदों। नायलाय माबायदिखा बियो, एसेबो फोथायनाय गैखाया बियो आंखौ। एसेबां अननाय होनानै गावखौनो जिउनि साननानै अरायसम थाफाबोबाय। एसेबां अननाय होनायावबो एसेबो बुजियासै बे आंखौ। एसेबो फोथायनाय गैया आंनि सायाव। माखौ इमान दुखु जाबाय थागोन नोंलाय? आंथ' नोंखौ नायदोंसो ना, नायदोंसो। नोंदि आंखौ मोजां मोनमारा मोनमारा। थांसै न'आव थांनो होननाया। नायलाय माबायदिखा बियो। ट्राइ नायनांगोन ना, नोंदि आंखौ बेसेबां मोजां मोनमारो। सिखारदो थांसै। थाब ओंखारदो दे। जागोन दे। दाबो जायाखैना? फैद'। हाबखोन जायालै बिसिनाबाथाय। जेबो लाफायासै ओमफ्राय न'आव थांगोन आं। जेबो लायासैहां।
अ बुरै बुरै बे गेस जानायानो उन्दुबाय थाबोला हामसिगोन नै आं आयुर्वेदिक मुलि देदों एसे लोंफै दानो स्रां मोनगोन देहाया देहायानो जाखाला बेसे मुलि जाबावनो आंलाय फिसा हौवाबो गैया जाबाय जोंहा जा फिसाजो दङमोन बिसोरबो हाबा जाहैबाय सासेयाबो टाउनावसो थाहैबाय दाबायदियाव दुखु खैफोद जायोबा जोंखौलाय सोर अनसायगोनलै बुरै न' लोंदो मुलिया दान्दिसे उनावनो स्रां मोनगोन नोङो मा खालामबावनो बुरै फिसालायाबो गैया जाबाय फिसाजो सानैयाबो हाबा जाहैबाय आरो जा सासे फिसाजो दङ बेबो टाउनावसो फरायनो थाहैबाय एफा गोखा गाज्रि नङा गोखाबाबो गोदैबाबो लों आयुर्वेदिकसो बे बुरै दानो स्रां मोनथारगोन माथो खालामनो फिसाला थाबाबो बे बैसोआव रावबो लाफाखाया बोराय बुरि जाबा सैया सैया खालामखायो औलै बुरै गासिबो बिदि नंजोबा नाथाय गोखाथार दैयाव लोंबाय थाला आङो उदैयासो मस्रायजोब्बाय ओइ आदै मादै नै माथो आदैमोनसो औ आबौ थरलाबो माथो औ आदै नै थरला आबौ बैयाव एरेसि गंसे दंमोनलै लायनानै जिरायफैदो आंना देहायाबो थिग नंला मा रायलायगासिनो आदैमोनालाय मा माथो रायलायबावनो आदैमोन बे न'खरनि संसार जानाय मावनाय दांनाय जानाय लोंनायखौसो सावरायलायगासिनो दं जों औ नोंसोरबायदि गोजौ गिदिर फिसाला थानायमोनब्ला उन्दु उन्दु मोनजालांसिगौमोनलै आदैमोन बे बैसोआव दाबो सम दं आदै आं बेखौनो एसे रायलायनो होननासो फैदोंमोन बेखौसो रायलायनो हामा रायलायनो माबा आदै मादै सिदा बुंनायखौथ' नोंसोर बुजिखानाय नङा आरो गेद्दा बुंबाथ' नोंसोरथ' रागा जोंगोन नोंसोर जाहैबाय गोदोनि अल्ड मडेल ब्लेक एन्ड व्हाइटनिसो जुगनिसो मानसि नालाय बिनिखायनो गेजेरजोंनो बुंनानै होनोसै नामा मा रायलायनो गोसो रायलायदोब्रा मा अल्ड मडेल सल मडेल बुंलायलांखो नोंलाय ओइ बुंना होदोलै आदै नोंसाजो अन्जना ना अनजालि बेखौसो रायथिनो होननानै फैदोंमोन बेजों आंजों ज' मोजां मोनलायखायोना टाउनावबो जोङो ज' बेरायो आदै मा खोथा बखिलाबायनो फैदोंब्रा नोंसोरलाय आदै आरो मादै नोंसोरखौ बियो गोजौ बिल्डिंआव लांना दोनहैगोन ना आरो बेना साख्रिबो जाखाबाय गामिनि जानानै लाजियाखसै नोंसोरो बेफोरबायदि बाथ्रा बुंनो सिखार बिनिफ्राय नोंसोर हराबालाय मा जानो आदै जों सानैजों मोजां मोनलायखायो लोगो हमलायबायबो थाखायो गामि खाथिनिनो मानसि खोन्थायाब्ला उनाव रागा जोंगोन ना नोंसोर आदैमोन बेनिखायनो आं दिनै खोन्थानो होनना फैदों आदै बोरायदों होननानै गिदों होनना सानदों नामा नोंसोरो बाराबो आंनिया उल्टासोलै सालाफोरखौ आयै बुरैयासो गोलैगुलायबाय बेसारा फिसाजोबो फिसालाबो गैजा रोङालै नोंलै बेमारि मानसि बोरैबा थैबाय बायगोनसो खारदो हे सोर आरो आखाइबो बायबायसो नामासो बायमारबाय आयै जाबाय दानाबा जानो गैयिफ्राव जिराय बेयावनो बुरै आयै मा जाबावनांसिगौ हाबा थरला नों थुग्रोदो बै गामिनि दंफां सेराव नेनानै थाय आं लंपेन्ट सोलायना फैनि जागोन दे
मा एसे गरमब्रा दिनलाय मा दाबो फैयाब्रा बिसोरबो बेबो लंपेन्ट गाननायाबो माबेसे गोबाव जाखो दाबो मोनफैया दा बिसोर फैबा आं मा खालामनांगौ हारसिं मानसि दुब दुब दाब दाब होना हरबा सिखाबो लाबोदियाना सिखा थाबा बे दंफांखौ दानफायनानै ओरै खोलैना दोननानै लाखिनानै बुनो हागौमोन दाबो मोनफैया माथो बेबो खारनायाव मबाइलफोरासो गबोबाय नामाब्रा अ दंलै दाबो फैयाब्रा गोजौआवसो गाखोना नायहरसै आं गैया माथो दाबो होद इयावनो जिरायना थाथ'नोसैलां बुन्दाफोरा दासो फैदों होद सालाफोर नोंसोरखौ लोगो होनना फोथायजायालै थाबबो फैया गथ'लाय बोरो न'आव लंपेन्ट गानस्लायनो होनना थाबोदों बुरिजों खामफ्लायजों खुफैजानानै लंपेन्टाव हा फुनायखौ सोलायनो होनना थाबोनाय दंखाय जाम्बालै नोंसोरो बुरि मानसि होसो जालाबायो बिसोरबो फैगासिनो खोमा बे लामाजोंनो फैगोन सिगोनब्रा सानै मानसि फैगासिनो बिसोरखौ लाखिना होख्लायनांगौ होद जाला मालाब्राय बायोलै जों जेबो जायालै गिनांगौ गैया आं दंना जेबो जायाथ' उपेन बाइकआ गालां नों एसे थां हले जों रिक्स लायालै जेबो जायालै गिनांगौ गैया आं दंना जेबो गिनाङालै आं दंना आं दं जागोन दे थाब फैनांगोन दे फैबाय मोजां थाखुमा एसे साइडआव थांलै नोंसोरबा खोथाखौ बुजिया थाथ'लाय इनियाव सोरबा एक्सिडेन्ट जानानै दङ नंगौथ' आरो थलाय ओंखारलाय नायनि फैबायसो नामालै मानसियालाय सोरबा बिदि एक्सिडेन्ट खालामना गालांखो माथो बेलाय थरलासो फैलाय बोखारनि जोंनि खाथियाव थाग्रायानो नामा इयो औ र' दांथ'नाङा दै आङो फटक साफायना लाग्रोनि नङाबा जोंहा सोरैनो फसिलाबायगोन बेहाबोथे मा सानो खैफोदनि समाव मानसिखौ हेल्प होनांगौआ आरे हेल्पखौथ' खालामनायदोंना जोङो आरो दा जों बेफोरखौ दांना लाना जोंहासो उनाव फसिलाबायनो र' आं बोखांनि र' थांना आं नायग्रोनि र' बेथ' मानसिया हगार बेखौ हगार बिक्रम
बिक्रम बिक्रम मा जाखो बिक्रम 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 उपेन आरो थल्ला नोंसोरखौथ' आं बेफोरबायदि मावनो होआखैमोन मा खालामखो नोंसोरो आंथ' दमसो होनो होदोंमोन दानि जुगावथ' बेफोरबायदि क्राइम मावनो हाया ओइ जोंनि खामानिया जोब्बायलै मा खालामदो हैद मा दं होनलाबाय थानोब्रा होबाय नालाय जोब्बाय लांदो नोंनि अनजालिखौ हाबा खालामना मायो अ सैमा साला बिदिब्ला गासिबो प्लानिंआ नोंनिसो नोंबो आंखौ मोजां मोनो आंबो नोंखौ मोजां मोनो जों सानैनि गेजेराव हाबोबा बेफोरबायदिथ' जाखानांगोन ना आंनि बिक्रमा माबा मोनसे जानांगौब्ला नोंखौ ओरैनो गारा आङो हाब नों आंखौ सोबाबाय नों बायदि आंनाव 100 जन दं गोनां गोरोन्थि खालामबाय खिन्थु भद्र नांला बोरैबा जागोनलै बोरैलै हरलै हर जाबायलै बोरैबा जागोन जाबाय बोरैबा जागोन जाबाय थांदो होदो इसोरखौ जाबाय थौदो भद्र नों गोरोन्थि खालामबाय खिन्थु नायगोन आं नोंखौ सानसे नांला थौदो थांसै थौ आं हानाय नंला अनजालि जेनथेन थौथारदो ससेल'खासै जोबोद खस्थ' मोनफासिगोन आंहाबो आइदै सासो गारदों आयै मा खालामबावनांगौ आयै आंहासो साफालाय लांबाय आयै जानो गैयियाव जाना लाबाय मा खालामबावनो आयै फिसाफोर मा जाखो आरो मा जाबोखो नोंसोरो आयै फिसाफोर अबाव मा जाना फैखो मा जाबावनांगौ मोनसेनिफ्राय मोनसे आयै फिसा बेयावनो उन्दुथ' सोर मेगन गोसाया बेफोरबायदि मावनानै हरखो नायनो हाया नुनो हाया आयै माबोरै बिदि जाबोनो मोनखो आयै माबोरै बिदि जाबोनो मोनखो अनजालि फिसा बिक्रम फिसा सोरजों मा जाबोखो खोन्था थांनाय फिसा आयै फिसा बिक्रम अन्थाव बाथावनो गस्लाखौ गुग्रोनि फिसा लासै सिखार दे लासै सिखार
गस्लाया खुनानै हो अनजालि फिसा लासै मोजां हमथा अनजालि फिसा जेबो सिन्था खालामना फिसा आं दङ इयाव हमथा फिसा इयाव हमथा मोजाङै सिन्था दाखालाम बिक्रम फिसा आं दङ आंखौ फोथाय लासै लासै लों